Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। बेनिफ्राय आङो नोंथांमोननि सेरावहाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो अनसायगोन होननानै। एन्ड नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय भिडिअखौ लाइक, शेयर, कमेन्ट खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय दायो आङो सान्दुङा ओरैबायदि गोसा माने ओंखारनोनो हायि बायदि जागासिनो। ओमफ्राय आं दायो गिर्जा थांनो ओंखारग्रोदों। गिर्जा थांना फैग्रोनोसै आरो लोगोफोर। बिनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन। एन्ड दायो भिडिअखौ गोबाव खालामाजासे आं स्टार्ट खालामनोसै। फैदो बिदिब्ला। हेलौ। ओंखाम संबाय दोङो। गोलोमजोब्बाय गरमथार। दिनै जोंहा इसिं फाहामगासिनो। नै बिथिंजाय मैदुफुलजों ना गोरान खारैजों एवनो नागिरदों आङो। बिगुर गाराखै मैदुफुलखौ। ओमफ्राय बिथिंजाय ना एवनो नागिरदों। सारायखौ गुदुं खालामग्रोना लादो। गरमथार बिराद गोलोमजोबो मानसियानो। ओमफ्राय नै नाया हालदै फोनना लाखाबाय। फुख्रिनिनो लकेल ना। ओमफ्राय दायो संगासिनो। ना फ्राय खालामगासिनो। नैयाव दै होबाय आङो। दै एसे होबाय। दाखालि सौराय एवदोंमोन आङो। नैबेसिम जादोंमोन। ओमफ्राय जानानै दा नैबेसिमल'सै। ना गोरान थावजों एवफ्रामबाय एसे एवफ्रामनानै लाबाय। दायो नैबेयाव होनोसै। थावा बिथिंजाय नायाबो एवगासिनो। नाखौबो एवखांबाय। बेनिफ्राय नै माया खुमब्रा सायना होखाबाय। बेखौ दायो संनोसै। सान्दुङा गिरदो मामा सान्दुङा नायनोनो हालायि जादों। बिथिंजाय खुमब्रा संगासिनो। नै बिथिंजाय दालि। आं ना मोनजाया नालाय दाउदैखौ दालियाव होफानोसै। माने आङो बे ओंख्रिखौ मोनजाया। बेखायनो बेयो आंनि दालिया। बेयाव होनोसै। बेबो गावनिनो दै ओंखारदों। दै होथ'वाखै। ना होबाय। गोदौगनो हाया हाया जालायदों। ओंख्रिया मोनबाय लोगोफोर।
ओमफ्राय नै दालियाबो मोनबाय दाउदैया नै गावस्रालायबाय नै खारैजों एवनाया मोदोमलायथारदों नोंथांमोननि अननायाव आंनि चेनेला 700 साबस्क्राइबार जानानै थांबाय आसा खालामो नोंथांमोना बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आरो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय थाबैनो 1K साबस्क्राइबार खालामनानै होथारदो बेखौनो खावलायबाय आरो नोंथांमोननिसिम लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बेयावनो फोजोबनोसै आङो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो मोजां मोनाखैबाबो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मोजां मोनदों ना मोनाखै मोनाखैबाबो मोनाखै होनना बुंबानो जाबाय मोनदोंबाबो मोनदों होनना खिन्थाबानो जाबाय लोगोफोर आं गाज्रि मोना थ' बेखिनियानोसै बाय बाय